खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 11 मे 2025 मायथाइ एबा 27 बैसाग दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। बायजोआव हाबा मावनाया जोबोद मेंनाय आरो नारसिनथाय गोनां जागोन। बेयो रां थिसननाय आरो सानखांनायनि सायाव बिथा खालामनानै रां दोननायनि थाखाय मोजां सान नङा। जायफोरा नोंथांनि खाथियाव दं बिसोरो नोंथांनि मोजां मुलाम्फा लानो हागौ। आथिखालाव मोजां मोनलायनायनि निसायाव मोगथाङारि आरो सानबोलावरिया ज' जालायनाय बायदि नुनो मोनगोन। बेखौ मोनदां। गावारि आरो आन्दोआरि जायखिजाया फोरमायथिखौ दा फोरमाय। दिनै नोंथाङा मोनदांनो हागौ दि नोंथांनि पार्टनारआ नोंथांखौ बाङाइ खालामगासिनो दं। जेसेबां हायो एसेबां नेवसि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि बिबुंथि आरो सुंज्लायनायनि रोंग'थिनि गेजेरजों मोजां फिथाय मोननायाव जाफुंसारगोन। दिनै नोंथाङा मोनसे गोदान साख्रि मोननो हागौ। नोंथाङा माखासे हाबाफोरखौ जोबोद गियानजों मावगोन। दिनै नोंथाङा लानाय थिरांथाफोरा नोंथांनि दावगानायाव मदद होगोन। नाथाय नोंथाङा नोंथांनि आखु आरो आखुआव एसे गुरै लाखिनांगोन। दिनै नोंथाङा जायखिजाया बिबुंथिखौ लानो हागौ, जेसेबांखि फिसा जाया मानो जोबोद गावारि महरै। नोंथाङा मोनदांगोन दि नोंथांनि गावारि मानखौ लाजिफोनांनाय जादों। नाथाय बेबादि फिननाय होनायनिफ्राय गोजानाव थानो नाजा। मोनसे फेस्लाखौ मोनसे फेस्ला महरैल' नाजाव। थेवब्लाबो जुदि नोंथाङा गावखौ सामलायनो गोब्राब मोनो अब्ला माखासे समनि थाखाय बै जायगानिफ्राय गोजानाव थानो मोनसे बाहाना बानाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मिथुन राशि। दिनै गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय जेंनाफोरा जोबनो हागौ। जिनिसफोर आरो मानसिफोरखौ थाबैनो बिजिरनो हानाय नोंथांनि गोहोआ नोंथांखौ गुबुनफोरनिफ्राय सिगांसिन दोनगोन। दिनै नोंथाङा हारसिं मोननो हागौ। बेनिफ्राय बारग'नो थाखाय बायजोआव थां आरो लोगोफोरजों एसे सम हगार। दिनै नोंथाङा नुजाथिनाय गोदान हाबाफारिनिफ्राय मोनसे गोदान लोगोआरि सोमोन्दो जागायगोन। गावखौ बांद्राय खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था आरो एसेल' नारसिनथाय ला। दिनै खामानि गैयै बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैयाब्ला साबसिन जागोन आरो जिरादफोरखौ सहायनाय आरो गुरैयै सामलायनाया साबसिन जागोन। नोंथांनि खाथिनि सोरबा सासेया नोंथांनि मोनदांथिफोरखौ बुजिगोन आरो नोंथांनि मदद खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दावबायनाया नोंखौ मेंनाय आरो नारसिननाय खालामगोन। नाथाय बेयो रांखान्थियारि महरै मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोहोम खोख्लैनायखौ लाखिनायनि नोंथांनि हुदाखौ नागारनायनि सम जाबाय। जिउनि जौगानाय आरो गाहायाव थांनायाव बिसोरजों फाफ्लियाव गसंना था। नोंथांनि सोलायनाय आखुआ बिसोरनि थाखाय खुसिनि फुंखा जागोन। मोजां मोनलायनायनि बेलायाव बेयो मोनसे जोबोद मोजां सान। गुबुनखौ मिनिहोनायनि गोनांथि लामाया नोंथांनि बयनिख्रुइबो देरसिन सम्पथि फोरमान जागोन। दिनै जुलि जानाय जिउखौ रंजानो थाखाय गोबां खाबुफोर दं। नोंथांनि बेरेखाफोरा सांग्रां जागोन आरो नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। नाथाय जोबनायाव नोंथाङा दिनै नोंथांनि बेरेखाफोरनि सायाव देरहानो हागोन। दिनै नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ हमथानानै लाखि। गारि सालायनाय समाव सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा माखासे उफ्रा बजाखौ सहायनांनो हागौ। बेयो उफ्रा खर्सा, उफ्रा बिबान एबा उफ्रा खर्साजों सोमोन्दो गोनां जानो हागौ। जिखियानो जाया मानो बेयो नोंथांखौ माखासे जिंगा आरो जेंनानि जाहोन जानो हागौ। माखासे गोसोआरि अबस्था आरो गोसोनि मोनदांथिफोराबो नोंथांखौ नोंथांनि थांखिफोरखौ मोनफुंनायाव हेंथा होनो हागौ।
दिनै नोंथाङा गावखौबो जेंनायाव खोख्लैनो हागौ आरो गुबुनफोरा नोंथांनि थाखाय जेंना सोमजिहोनायनि जेबो खाबुखौ खोमानाय नङा। बेनिखायनो सांग्रां जा। नंगुबैयै दिनैनि साना नोंथांनि इसिङारि आरो बायजोआरि गाव जौगाथायनि थाखाय जोबोद मोजां। नोंथांनि गाननाय जोमनाय, खानाइनि स्टाइल बायदियाव गोसो हो। माबा मोनसे गोदान फराय, माबा मोनसे गोदान सोलों आरो गावखौ सिगांनिख्रुइ गोख्रोंसिन खालामनायाव गोसो हो। जुदि नोंथांनाव माबाफोर देहायारि उसुबिदा दं जायखौ नोंथाङा नेवसिगासिनो दं, अब्ला दिनै बेखौ आनजाद खालाम आरो फाहामथाय जागायजेन। दावबायनाया कार्डफोराव थानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कन्या राशि, गावनि सावस्रिखौ साबसिन खालाम मानोना मोनसे लोरबां देहायाबो गोसोखौ लोरबां खालामो। हरखाब गोजोननाय लानो आरो रंजानायाव बांद्राय खर्सा खालामनायनिफ्राय गोजानाव थानो नोंथांनि गोसो जानायखौ सामलाय। मानसिफ्रा नोंथांनो मिजिं आरो सिमां होगोन, नाथाय मोगथाङाव गासैबो नोंथांनि नाजानायाव सोनारगोन। गोसोआव लाखि दि मेगना माब्लाबाबो नंखाय नङा। दिनै नोंथांनि अनजालुनि मेगना थारैनो नोंथांनो माबा मोनसे जुनिया खोन्थागोन। नोंथांनि गोब्राब गावखौ फोथायनायनि मुलाम्फा ला। ओंखार आरो माखासे गोदान सोमोन्दो आरो लोगोफोर बानाय। जुलि जानाय जिउआव मोजां मोननाया गोब्राब मोननो हागौ, नाथाय दिनै नोंथाङा मोनदांगोन दि बेयो जाथावना। समखौ ओरैनो गारस्लायस्लाय दिनै गुबुन हादोरारि राव सोलोंनाया नोंथांनि सुंज्लायनायनि रोंग'थिखौ बांहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। तुला राशि, दिनै नोंथांनि मोजां आरो मिजिं गोनां नोजोरथि आरो नोंथांनि रोंग'थि गोनां आरो गोब्राब नाजानाया नोंथांखौ गासै सानाव जाफुंसारहोबाय थागोन। नोंथांनि फारसेथिं मोजां खाफालबो थागोन। थांनाय साननैसोनिफ्राय थाबाय थानाय दुखुआ दिनै जोबगोन आरो नोंथाङा जोबोद खुसि मोनगोन। दिनै नोंथाङा माबा मोनसे फोरमायनो खाबु मोनगोन जायखौ नोंथाङा थांनाय साननैसोनिफ्राय बुंनो लुबैदों नाथाय बुंनो हायाखै। नोंथाङा बेखौ नोंथांनि लोगोफोर, बैसोगोराफोर आरो फोरोंगिरिफोरनो खोन्थानो हागोन। जिखि जाया मानो, जुदि नोंथाङा सोरखौबा मोजां मोनो आरो बिसोरनो माबाफोर बुंनो लुबैयो, अब्ला नोंथाङा दुखु मोननो हागौ। जाय सुबुंजों नोंथाङा गोसो गुदुं बियो जानो हागौ नोंथांनि गोसोनि मोनदांथिजों गेलेगोन आरो नोंथांजों थोंजों फिननाय होनाय नङा। दिनै गोदान एबा गोजाम लोगोफोरजों नोंथांनि सोमोन्दोनि सोमोन्दै जेबो थिरांथा लानो नाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। वृश्चिक राशि, दिनै सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागौ। खाथिनि सुबुंफोरा बेखौ हेंथा होनो हागौ। नोंथाङा सहायनाय आरो गियानखौ लाखिनांगोन। खामानि मावनायनि बांनाय जाहोनाव सावस्रिया एसे लोरबां जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि आबुं मुलाम्फाखौ मोननो हानानै गोजोननाय मोनगोन। नायदिंनायनि आंखालआ फालांगियाव खहा जानो हागौ। ट्रेन्जेकसनफोरजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा सुस्रांजागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि गोजौ फरायनायाव मोगा-मोगि जानांनाय जेंनाफोरखौ खम खालामनाय जागोन। जुलिनि सावरायनायाव जाफुंसार जानो हागौ, नाथाय नोंथांनि बिबुंथिनि सायाव सामलायनायखौ लाखि। नखरनि सोद्रोमाफोर आरो बाहागोगिरिफोरजों गोरोन्थि बुजिलायनाय जानो हागौ, जाय गोसोआरि दावराव-दावसि सोमजिहोनो हागौ। नोंथाङा समाजारि हाबायाव बाहागो लानो गोसो जानायखौ आबुं खालामनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। धनु राशि, स्टक आरो मिउचुयेल फान्डफोराव रां थिसननाया गोलाव समनि मुलाम्फानि नोजोरजों मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि न'आ मोनसे गोजोन आरो मोजां मोनाबिलिनि थाखाय आलासिफोरजों बुंफबजानो हागौ। नों मोजां मोनलायनायाव माखासे दुखुजों मोगा-मोगि जानो हागौ। रायज्लायनाय आरो नंखाय रादाबफोरनिफ्राय गोजानाव था। बाहागिफोरनि थाखाय नोंथांनि जिउ लोगोरिजों गोरोबलायै जानो हागौ, नाथाय जोबनायाव गासैबो मोजां जालांगोन। जुदि दिनै नोंहा बारा मावनांगौ गैया, अब्ला नोंथाङा नोंथांनि नखरनि बेसादफोरखौ साखोन-सिखोन खालामना गावखौ मुखुब लाखिनो हायो।
दिनै नोंथाङा माखासे गोदान खाबुफोर मोनगोन। बेफोरनि सायाव जायखिजाया थिरांथा लानायनि सिगां गासैबो थासारिफोरखौ सानना नाय। नोंथाङा नखरनि थाखाय बायनांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद जौगानाय आरो जाफुंसारनायनि सान। नोंथांनि साहस आरो खैफोद लानो लुबैनाया थिखिनियाव थागोन। नोंथांनि मुंदांखायाबो बांगोन। दिनै नोंथांनि गावखौ फोथायनाया गोजौसिनाव थागोन। नोंथांनि जिउनि मोनसेबो थांखिया नोंथांनि थाखाय जाथावना नङा। नोंथाङा नोंथांनि गोख्रों थिरांथा आरो गियाननि गेजेरजों बांसिननिफ्राय बांसिन जाफुंसार जानो हाबाय थागोन। दिनै नोंथांनि आखल आखु आरो मिथिंगाया जेसेबां सोलाय-सोल' जागोन, नोंथांनि गासैबो हाबाफोरा एसेबांनो मोजाङै जाफुंसारगोन। दिनै हरखाबै नोंथाङा मोनसे मख'जाथाव मुलाम्फा मोननो हागोन। नाथाय दिनै नोंथाङा गावारि आयदाफोराव एसे बाङाइ जाफुंसारनायखौ मोनदांनो हागौ। जायखिजाया फेलें एबा गोबाव जानायनि गेजेराव गोसो हमथा आरो बे समाव गुबुन आयदानि फारसे नोंथांनि गोसोखौ बोखार। दिनै मोजाङै सानना नायनायनि उनावसो जायखिजाया थिरांथा ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथाङा नोंथांनि अनजालुखौ गोसोखांहोगोन। नोंथांनि खामानि आरो गोनांथिफोराव गोसो हो। बेयो समाजारि आरो धोरोमारि हाबाफारिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। दिनै नोंथांनि लामायाव फैनाय गोदान रां थिसननायनि खाबुफोरखौ सान। नाथाय जेब्ला नोंथाङा बै सानथांखिफोरखौ मोजाङै फरायबाय अब्लासो रां थिसन। जायखिजाया रोखोमनि रां थिसननायनि सिगां बै सुबुंखौ मोजाङै नायग्रोम। दिनै नोंथांनि राङारि थासारियावबो साबसिन जानो हागौ। नोंथाङा गावखौ समाज सिबिनायनि फारसे गोसो बोनो हागोन। नोंथांनि खामानिया बिबानगिरिफोरखौ गोजोनहोनो हागौ। नोंथाङा गेदेरफोरखौ मान होनायाव सासे दैदेनगिरि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मीन राशि, दिनै नोंथाङा गोरलैयैनो रां बुथुमनो हायो। मानसिफोरनो होनाय गोजाम दाहारा फैफिननो हागौ, एबा नोंथाङा मोनसे गोदान मावथांखिनि थाखाय रां बुथुमनो हायो। गावजों गाव सुंज्लायनाय आरो हेफाजाब होलायनाया नोंथां आरो नोंनि पार्टनारनि गेजेरनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। दिनै नोंथांनि अनजाथावआ नोंथांनि दिदोमथि गैयै आखुनि थाखाय नोंथांजों गोरोबलायनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। बेयो नोंथांनि रुजुजायै आरो इयुननि सानथांखिफोरखौ गोदानै मोनफिननायनि सम। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों मोनसे आरामगोनां सान बारहोगोन। गोनांथार हाबाफोरखौ गाव हारसिङै सहायनायजों आबुं खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।